तो जोंनिफ्राय जोङो मोनसे बाथ्राखौ खोब दाबि दिखांनानै जोङो सरकारि बिथांमोनखौ बुंबाय थादों जे गासैबो बिटिआरनि जेसेबां दफा दङ बे दफाफोरा अन अर बिफोर 31 मार्च 2023 नि गेजेराव फोजोबनानै होनांगौ होननानै जोंनिफ्राय जों दाबि दैखांबाय थादों। सिगां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मागो दमासिनि गासैबो बर' रायजो राजा आरो आसामनि आरो भारतनि गुबुन गुबुन खनला रायजो जानाय गासैबो बर' रायजो राजानिसिम खौसेथि बर' सुबुं आफादनि मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिदों। दाख्लै जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFB नि हानजा, बिटिआर गभर्नमेन्टनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारीखौ लाफानानै आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारि, नर्थ इस्टनि हुमनि मानगोनां इनचार्ज पियुष गोयल बिथांमोननि दैदेननायाव आरो भारतनि आरो आसामनि आरो बिटिआरनि गोबां अफिसार्सफोरनि नुजाथिनायाव मोनसे सावरायनाय जों जानानै थाङो दिल्लीनि नर्थ ब्लकआव। दा बे सावरायनाया गाहायै बिटिआर एकर्डनि जायफोर दफाया मावफुंनांगौ दंबावो बेफोरनि सायाव सावरायनाय जादों। गोबाव सम माने सेनिफ्राय जोबजासे जोङो गासैबो दफाफोरनि सायाव खना खनला रायलायदों होननांगोन। गाहायै जिखिनि मावफुंजाबाय बेखिनिजों लोगोसे जिखिनि मावफुंजायाखै गासैखौबो आबुं महर होनो थाखाय जोङो सोरखारखौ खावलायदों दे 31 मार्च अन अर बिफोर नैबे 2023 मायथाइनि 31 मार्चनि गेजेराव गासैखौबो आबुं मावफुंनो थाखाय जोङो आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ नारसिनदों। बेयाव बुंनांगोन NDFB नि जा केस उइथड्रयेलनि बाथ्रा दङ आरो NDFB नि रिहेबिलिटेसननि जि बाथ्रा दङ बेखौ स्ट्रेस होनानै बुंनाय जादों। आरो दा बाउन्डारि जि एक्सटेनसन आरो सनितपुर आरो बिश्वनाथआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो थायाखै आरो बिटिआरआवबो गैया। बिनि थाखाय दे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाना डेभेलपमेन्टनि बेलायाव गोबां खहा जादों। बे बाथ्राखौ जोङो बुंफुंदों आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ। गतिके बिनि सायाव स्पेसियेल मेजार थाबैनो लानो थाखाय भारत सोरखाराबो गावसिनि जि साननाय एबा गोसो थानाय बेखौ जोंनो फोरमायदों। स्पेसियेलि कार्बि एकर्डआव कार्बिफोरनि जि प्लेन्सआव थानाय कार्बिफोर बिथांमोनखौ ST होनाय आरो जोंनि बर'फोरनि कार्बिनि जि बर' रायजो राजा बिथांमोनखौ ST हिल स्टेटास होनाय बिनि सायावबो सरसा जोङो खालामदों। आरो बे जिहेतु मोननैबो एकर्डआव दंमोन बिटिआर एकर्ड आरो BTC एकर्ड मोननैबो एकर्डआव थासेयावबो दासिमबो जे मावफुंजायाखै बेखौ जों स्ट्रेस होनानै बुंदों। थ' सरकारा गावसिनिफ्राय हाजासे नाजानायनि बाथ्राखौ जोंनो फोरमायदों। जोङो बिटिआरनि बायजोआव खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोङो माखासे बाथ्राखौ बेयाव दैखांदों। बे जाहैबाय जे भारत सोरखारा होनदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों मावफुंबाय। थ' जों होनदों बेयो मावफुंनाया जोबाखै। नोंथांमोनहा जागायना होबाय खिन्थु फिनिशिंसिम लाबोआखै आरो फिनिशिं खालामना होनांगौ होननानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दाबि दैखांदों। बुंनो थाङोबा गामिनि जि नटिफाइड खालामनाय समस्ति दानाय आरो इलेक्सनसिम लांनाय बे हाबाफारिया बाखि थानायखौ जों आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ फोरमायदों। थ' बिथांमोना बिनि सायाव मावफुंनायनि बाथ्राखौनो बुंदों। बिनि अनगायै जोंनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ खोब स्ट्रेस होनानै बुंबावदों जिहेतु 13.5 crore जोंनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो होदों। बे खोब सामान्य फैसा। बेनिखायनो जों भारत सोरखारखौ होनदों जे एकर्डआव जाबाय 1500 कौटि थाखा 1500 कौटि थाखा मोनसे पेकेज फैदों। जिहेतु बेयाव बिटिआर होननानै लिरनाय थाबाय गतिके बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिनिफ्राय मोनबोनायनि लामाया थुंगेनानै थादों एबा गोथेनानै थादों। बिनिखायनो जोङो स्ट्रेस होनानै बुंदों जे 10 लाखनिख्रुइ बांसिन जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव दङ बिथांमोननि डेभेलपमेन्टनि सार्थआव आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुं दाफुंजोबनायनि सार्थआव बिनि थाखाय स्पेसियेल मोनसे पेकेज बे पेकेजनिफ्राय जोंनो होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। थ' बेखौ भारत सोरखारनि मानगोनां अफिसियेल बिथांमोना बेखौ बुंदों जे बेखौ जास्टिफाइ खालाममारनांगोन। बेखौ एसे नायनांगौनि बाथ्राखौ बिथांमोनहा गनायनानै जे बेखौ जास्टिफाइ खालाममारनांगोन
बेखौ एसे नायनांगौनि बाथ्राखौ बिथांमोनहा गनायनानै लादों। बिनि अनगायै जोङो जोंनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंबावदों, बे जाबाय सोलोंथाइ। जे राव आरो हारिमुवा थांनोबा बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांनांगोन। जेरै जि हालोदाव दङ, आसाम सोरखारा जिबायदि जोथोन लानांगौ बेबायदि जोथोन लायैनि थाखाय बर' बिजोंनि फरायसालिफ्रा बिटिआरनि बायजोआव मोनफा मोनफा थैलांबाय थानायखौ जों नुदों। जोंनिफ्राय जों स्ट्रेस होनानै बुंदों दा बेखौ जिहेतु 6.3 क्ल'जआव लिरनाय दङ, ओंखायनो 6.3 जि क्ल'ज, बे क्ल'जनि खामानिखौ थाबैनो फोजोबनांगौ आरो बर' बिजोंनि स्कुलफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेब'स्थाखौ लानांगौ होननानै जोङो बुंदों। दा बे बाथ्राया थांनाय बार जि जोंनि मनिटरिंनि मोनसे मिटिंमोन, मोनसे मेलमोन, बेयावबो जों दिखांदों। थ' बे बाथ्राखौ पियुष गोयल बिथाङा खोब सिरियासलि लानानै आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारि बिथांखौ बुंदों। थ' बिनि सायाव थाबैनो खामानि मावनानै बेखौ क्ल'ज खालामनानै होनांसिगौ, फोजोबनानै होनांसिगौ, मावफुंनानै होनांसिगौ। बिनि उनाव फरेस्ट राइट एक्ट, जिहेतु फरेस्टनि एक्टनि थाखाय जिबायदि हानि मोनथाय जोंनि ट्राइबेल माहारिया मोननांगौ, थ' बिथांमोना खोब गोसो होनानै मावै थाखाय, लासै लासै मावनायनि थाखाय बेखौ मोनफुंनो हायाखै आरो मावफुंनाया जायाखै। बेखौ जोंनिफ्राय जोङो दुखु मोननायखौ फोरमायदों। स' भारत हादोरा आसाम सोरखारखौ बिनि बेलायाव थाबैनो खामानि मावफुंनायनि थाखाय बिथोन होदों। दा आल्टिमेट टटेल नायोबा नों एनडिएफबिनि प्रब्लेम, ओमफ्राय जोंनि बिकेडब्लिउएससिनि प्रब्लेम, बिटिआरनि माखासे प्रब्लेमफोर, माखासे मावनां हाबाफोरनि सायाव फ्राय 2 घन्टानिबो बारा बेयाव जोङो सावरायलायनाय जादों। आरो बिथांमोना होनदों खोब थाबैनो बेखौ टेकआप खालामनानै खम समनि गेजेराव माखौ जों मावनो हाखो बेखौ मावनोसै, मावनो हायैफोरखौबो रायलायलायनायनि गेजेरजों खोब खम समनि भितर। थ' जोंनिफ्राय जोङो मोनसे बाथ्राखौ खोब दाबि दिखांनानै जोङो सरकारि बिथांमोनखौ बुंबाय थादों जे गासैबो बिटिआरनि जेसेबां दफा दङ, बे दफाफोरा अन अर बिफर 31 मार्च 2023 नि गेजेराव फोजोबनानै होनांगौ होननानै जोंनिफ्राय जों दाबि दैखांबाय थादों।